धाम बडुफुर गङिया आफादगिरि जानानै गिबियावनो बड'सा हायेननि रादाब सिमानि गोरबोनिफ्राय बे समावहाय नोंथांमोननो आंनि मोजां मोननाय सिबिनायखौ बावग्रोबाय। दा आङो बे समाव जोङो दिनै सेथि नङा नैथि नङा थामथि थांनाय 2018 आरो 2019 बे समावनिफ्रायनो जों होबोदों। बेनिफ्राय थांनाय 2020 इंराजि बे मायथाइयाव जोङो कभिड-19 कर'ना भाइरासनि थाखाय बे बोसोराव जोङो लकडाउन हिसाबै होफैनो हायाखैमोन। दा देग्लाय जोङो बोसोरथाम खुंनांगौ होननायलाय जों देग्लायजों नैबे जोबथि नैबे 2021 मायथाइनि सैत्र दाननि जोबथा बे अक्ट'आव संक्रान्ति समाव जों होफैदों। आरो बे होफैनायनि गुबै उद्देश्यआ बेनो जाहैबाय जोङो जोंनि बर' बाथौ बे सना भान्डारा बे हिसाबै जों बेवहाय बे बिमा गंगाखौ गोथार खालामनो थाखाय जोङो बेवहाय दिनै बोसोरथामखौ होफैनाय जाबाय आरो बे बोसोराव जोब्बाय। जोङो लोगोसे बिमा गंगाखौ गोथार खालामनायनि उनावहाय साखाथियावनो जोङो 4 बर' हारिनि जोहोलाव सिखोना जोहोलाव, सोमदोन जोहोलाव आरो दैमालु जोहोलाव आरो सासे उपेन्द्रनाथ ब्रह्म बे बिदा गिदिरमोनखौ जोङो बे बिदा गिदिरमोनहा दिनै रायजो राजानि बर' हारिनि बे साव मोननाय बा आइ आफानि साव मोननाय बे सावखौ जोङो दिनै फोरफैदों। बे सेथि नैथि थामथि जों फोरबाय, देग्लाय जोबथा फोरबाय। दा जों बेवहाय मिजिंथिदों जाहाथे जोंनि बे 4 जोहोलावा बे बर' हारिफोरजों बा सुथुरफोरजों साव होजानाय बे खेबथाम जोंनि बे फुजा फोरबो होफैनायावनो सावनिफ्राय उदां मोनगोन। आरो जों मिजिंथिदों बे सोरगोआरि बिदा गेदेर जोहोलावमोननिफ्राय बिसोर सावफोरनायनि जोबनायनि उनाव बर' हारिया खौसेथि आरो बर' हारिनि थामोन्थानि थाखाय जों माबा मोनसे फिथाइ मोननो हागोन होननानै जों बेखौ जोंनि नौनोगोर बिमा लोखि धामनिफ्राय मोनसे मिजिं थिदों। दा बेखौनो जों बे बोसोरथाम जोंनि बे फुजा फोरबोनि बे सना भान्डारा होफैनायनि मेन उद्देश्यआ बे आरो जों गिबि फुजाखौ जोङो 2018 मायथाइयाव जों जुरिजेनदों। आं थारिखखौ गोसोआव गैला। बेनिफ्राय सेथि फुजा बियो आरो बेनिफ्राय बेबो एखे बे सैत्र दाननि जोबथा अक्ट'। आरो बेनिफ्राय नैथियाव होदों जाहैबाय जोङो 2019 मायथाइ इंराजिनि ओमफ्राय बांलानि सैत्र दाननि जोबथा अक्ट'। जों नैथि फुजाखौबो बेहाय होफैदों। आरो नै दा 2021 मायथाइ जों 2020 मायथाइयाव जोंहा कभिड-19 कर'ना भाइरासनि थाखाय जों होफैनो हायाखै लकडाउननि थाखाय। दा देग्लाय जों थामथिखौ 2021 मायथाइ बांला दाननि जोबथा अक्ट' आरो इंराजिनि 6 एप्रिल जों दा बेहाय देग्लायजों खेबथाम बे फुजा फोरबोखौ होफैनाय जादों। सैथो मा मेसेज आङो जोंनि नौनोगोर बिमा लोखि धाम बडुफुर गङिया बे हालामनि जानानै आङो बे मन्दिरनि आफादगिरि जानानै आं बेखौ मेसेजखौ आं हास्थायो जे दा जोंनि मन्दिरनि दारै जोंनि बर' बाथौ धोरोमा खौसेथि जानांगौ आरो जों गोथारै सिबिनो जोङो बर' बाथौ धोरोमखौ गोथारै सिबिनो जों नाजानांगौ, सोलोंनांगौ। आं बेखौ हास्थायो। आरो मोनसेया जोंनि बर'नि गेजेराव धोरोमनि एना एनि हारि खौसेथिनि एना एनि जालायनायखौ जोङो खौसेथि जानो आङो आफादनि जानानै बे मन्दिरनि आफादगिरि जानानै आं बेखौ बर' रायजो राजाखौ खावलायो बा मेसेज होयो।